थारैनो फुजानि मुङाव फेग्रा मुवा लोंनाया गोनांथार नामा? फुजा मेला जाबानो फेग्रा मुवा बाहायनायखौल' नुनो मोनसै। फुजानि मुङाव जौ लोंना गावनि जिउखौ खहा खालामना लादों सासे सुबुङा। लोखि फुजा नायनो थांना फुजाथिलिनिफ्राय जौ लोंना न' फारसे फैबाय थानाय समावनो लामा ससेयाव जिउ खोमानांदों सासे सुबुङा। नंगौ, सासे सुबुङा फुजानि मुङाव जौ लोंना गावनि जिउखौनो फोजोबना लानांदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय न'दुवार हालामनि दाउवाली सेन्टार साखाथिनि माइदांस्रि गामिनि 60 बोसोर बैसोनि निपेन दैमारिनि जिउ खहा। गामिनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला गामि खाथिनि दाउवाली सेन्टाराव लोखि फुजा नायनो थांना फुजाथिलिनिफ्राय दिनै फुंनि 3 रिंगासो समाव निपेन दैमारिया न' फारसे फैबाय थानाय समावनो लामा ससेयाव जिउ खोमानांदों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेल गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।